दिनैनि बे इउके बोड प्रडाक्ट यूट्यूब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिर वेलकाम खालामनाय जाबाय। दा दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बोथोरा मोजां नङाब्लाबो माने गोसोआ थानो सुखुयैलाय नोंथांमोननि सिगाङाव आरो फिर गोदान भिडिअ बानायनाय जादों। दा बे भिडिअआवहाय नोंथांमोनखौहाय खावलायनाय जाबाय जे जाहाथे गिबियावनो आंनि यूट्यूब चेनेलखौ नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा साबस्क्राइब खालामना हो आरो आगदाथिंजायनि जे बेल दङ बेखौ दामनानै होबा थुनानै हो। अके, दा बेनो जे आंनि दिनैनि जे गोदान भिडिअ बेनो जे नोंथांमोननि सिगाङाव जे बेखौनो खालामनो नागिरदों जे बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनो नागिरदों जे मोनसे माने हिस्टरि सर्ट हिस्टरि आरोना। दा नोंथांमोनहा खोनासंनो गोसो दंना? जुदि नोंथांमोनहा खोनासंनो गोसो दंब्ला आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे हिस्टरि खालामनाय जादों बा गोसोखांनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय मोनसे न'खरनि हिस्टरि आरोना। दा बेनो जे मोनसे न'खराव मा होनो बिसोरहा मोनसे न'खर दंमोन आरो दा बिसोरनि न'खराव दं जाहैबाय बिसोरहा न'आव सासे फिसाला मोन्दोंमोन आरो फिसाला गथ' मोन्दों आरो बिस्रा बिमा बिफा दङ। बिफाया जाहैबाय बिसनिया मा मावोनो गभर्नमेन्ट जब मावो आरोना। स' बेखायनो माने गभर्नमेन्ट जब मावो बा सरकारि साख्रि मावो आरोना, जायनाखि बे गथ'नि बिफाया ना। दा बे गथ'नि बिफाया साख्रि मावो जेब्लानाखि हाबा जायैनि सिगां बिथाङा माने साख्रियानो मावखायोमोन। दा हाबा जाखांनानैबाबो उनावहाय माने साख्रियानो माने रिटायार जाथ'वाखै, माने साख्रियाव मावगासिनो दं आरोना। दा बेनो जे दा मेन खोथाया बेनो जाहैबाय दा जानाखि सासे फिसाला दङ ना। दा सासे फिसालाया बिनिया जेनेबा मा जाखो उन्दैनिफ्राय देरबोबाय, जेलानाखि उन्दै सम ना, उन्दै समावहाय मा खालायो बिमा बिफाया बे गथ'खौ मा खालायनांगौ बहुद साखोन सिखोन जेनेबा मा खालामनांगौ बेखौ मा होनो बेखौ नोङो हानायमानि नोङो माबा खालामनांगोन आरो बेखौ अननाय होनांगोन बा नोङो बेनो मा नांगौ बेखौ नोङो मा खालामनांगोन होनांगोन बा बियो माबोरै जेनेबा मा हिसाबै मा जादों बा बेफोरखौ गासैबो बिमा बिफानि दायथ' थायो नङा होमबा गोरलै समाव। दा गोरलै समावनो गासिबो दायथ'आनो मायाव सोरनियाव बिमा बिफानियाव थायो बांसिनानो। दा गोरलै समाव बिमा बिफाया ओरैबायदि अनो जेरैहाय मोनसे दाउदैखौ जुदि हायाव गोग्लैयोबानो बायो होननानै जे मिथियो नङा होमबा। दा थिग बे रोखोमैनो सासे गोरलै बिबार गथ'खौ मा खालायो गावनि बिमा बिफाया, जोनोमगिरि बिमा बिफाया मा खालामो ओरैबायदि अनो जाहाथे बायसि बा माबा मोनसे जासि ओरैबायदि अनो आरोना, नंगौना। दा थिग बेखायनो माने जायनाखि उन्दैनिफ्राय देरबोबाय, उन्दैयाव समावहाय नोङो जानो रोंबाय बा मा खालायो बिमायानो मा गावनि आखाइजों दौनानै होयो ना, जेब्लानाखि गथ'आ जानो रोङा अब्लासिमाव। दा बिमाया गावनि आखाइजों जाना होयो आरो बिफायाबो गावनि आखाइजों गथ'नो दौवो। थिग बेबायदि रोखोमै बुहुद माने अनो आरो जेरैहाय दाउसिन दाउलाफ्रा बायहेरायाव थांनानै बे हाग्राफ्राव थांनानै एम्फौ एनला हमनानै लाबोनानै गावनि खुगानिफ्राय बरननानै जे फिसानो दौवो। थिग बे सिस्टेमैनो मानसियाबो गावनि जोनोमगिरि फिसाखौ मा खालायो बेबायदि अनो आरोना, नंगौना। दा थिग बेखायनो जे जासे उन्दै गथ'खौ बेबायदि जेरैहाय जोथोन लायो बिमा बिफाया, नाथाय जेब्लानाखि मानसिया देरबोबाय, जेब्लानाखि 10 बोसोर 12 बोसोर जाबोबाय देरनानै, अब्लाना बिमा बिफाया बेखौहाय मा खालामनो हाया, जोथोनबो लानो हाया आरो बिनि खोथा बायदियैबो बिमा बिफानि खोथा बायदियैबो गथ'आबो मानिया जायो। मानोना मा जालाङो अहंखार जालाङो, नंगौना। दा बेखायनो मा खालायनांगौ जाहाथे जोनोमगिरि बिमा बिफाया बे जोनोमगिरि बिमा बिफाया मा खालायनांगौ गावनि गथ'नि सायाव हानायमानि नोजोर होनांगोन। अबेसिम जेब्लानाखि गावनि आथिङाव गाव गसंथानो हायागौमानि बेखौ मा खालायनांगोन नों जोथोन लानांगोन। जेब्लानाखि नोङो जोथोन लाया
जोथोन लायालासिनो बेखौ फ्रियाव आगारबाय थायोब्ला बिनि माबाया मा जागोन, बिनि गोसोआ सानसेयाव एसे साननैयाव एसे बिदिनो बाराय बाराय बिनि गोसोआ मा जालाङो, गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमो आरो, नंगौना? दा बेखायनो मा खालायनांगौ, सासे गथ'खौ नोंथाङा जुदि जोनोम होबायबा मा खालायनांगौ, बेखौहाय गावनि आथिङाव गसंथानो हाजासिमाव बिमा बिफाया बिखौ दायथ' लानांगोन। अब्लासिमावहायसो बिनि लाइफआहाय साक्सेस जानायखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो ना। जुदि बिमा बिफा थासान्दियावबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ जोनोम होनानैल' ओरैनो दोनबाय थायोब्ला बा बिनि सायाव माखासे नलेज होबाय थायाब्ला, सानसे साननैनि गेजेराव जुदि बिनि गोसोआव बा बिनि खोमायाव जुदि माखासे मोजां साजेसन होबाय थायाब्ला बिनि लाइफआ माबायदि जालांनो हागौ, हयथ'बा बुहुत गाज्रियाव गोग्लैनो हागौ आरो ना। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों दे जाहाथे गावनि जोनोमगिरि गथ'खौ नोंथांमोना माने उन्दैयाव जेरैहाय अनो ना, देरजासिमावबो नोंथांमोना अननायजों लोगोसे बेखौ माखासे साजेसनबो होनांगोन जे नोंहा लाइफआवहाय नों दा बुहुमाव जोनोम मोनबाय जेब्ला, जे नोंथां बिमा बिफानि खोथाखौबो जेनेबा मानिनाय बायदियै नोंथांमोना बेफोर गथ'फोरखौ साजेसन होनो रोंनांगोन, बेनो आरो। दा बेखायनो जे बे बिफाया जे साख्रि मावो, जेब्लानाखि साख्रियाव थाङो 10 बोसोर जाबाय बे गथ'आ, 10 बोसोर जाबा बिमा बिफाया दोनलांनांला, गोसोबायदि बियो आथिं आखाइ राबायानो एसेब्लाबो। दा आथिं आखाइ रानानै बेखौ जेब्लानाखि उन्दैनिफ्राय जों स्कुलाव सोबोबाय, स्कुलाव सोबोनानै मा जायो, जोङो बे स्कुलाव सोनाय समावनो माखासे मानसिफ्रा मा जायो, बिनिफ्रायनो गोसोफ्रा माने गाज्रिनिफ्राय गाज्रि हमलांनो नागिरो ना। मानोना बे स्कुलाव, मोनसे स्कुलाव सासेल' स्टुडेन्ट थाया, बाहाय 1000 जनबो थानो हागौबा अनेक मानसियाबो थानो हागौ। दा बे 1000 जननि गेजेरावहाय सासे गाज्रि मानसिनि दारावनो, बा हमनानै ला बस्थासे आलुआवहाय मोनसेल' जुदि आलुआ गेसाव थायोब्ला हयथ'ब्ला बियो लासै लासैनो जिमानखि बस्थायाव आलु दङ, बे दरसे आलु गेसावनि थाखायनो गासिबो गेसाव जालांनोबो हागौ। थिग बेखायनो जाहाथे जोनोमगिरि बिमा बिफाया बे गावनि जोनोमगिरि गथ'खौ मा खालायनांगौ, बिमा बिफाया हानायमानि जोथोन लानांगौ आरो लोगोसे बेनियावहाय माबायदि केरेक्टारा सोलिगासिनो दं बेखौहाय मा खालामनांगौ, पुलिस हिसाबै नायबाय थानांगोन आरो ना। अब्लासोना नोंनि गथ'खौ नों माबायदि सिस्टेमाव दङ बेखौ नों मोननो हागोन। दा बेखायनो जेब्लानाखि बे 10 बोसोरसो जाबाय, अब्लानाखि बियो स्कुलाव फैयो थाङो, आरो समावहाय स्कुलाव फैनाय समाव बियो लोगोफोरनि दारावनो सोरजोंबा मा खालाया गाज्रिबो मावनो हागौ, मोजांबो मावनो हागौ, बेखौ बिमा बिफाया जोथोन लायोबा बेनो निजेयैनो गथ'नि सायाव जुदि जोथोन लायोब्ला बे गथ'आ हयथ'बा बियो गाज्रिनि लामायाव गोग्लैया जानो हागौ। अके, दा बेखायनो बेनो जे आं मोनसे खावलायनाया, जे जाहाथे बे गथ'आ देरबोनानै जेब्लानाखि 10 बोसोरनिफ्राय 12 बोसोर थांबाय, 12 बोसोरनिफ्राय 13 बोसोर थांबाय, अब्लासिमाव मानखि जाय गथ'नि बिफाया जे साख्रि मावो, गभर्नमेन्ट साख्रि मावो, अब्ला मा जायोनो, बै बिमा बिफाया मा हाबो, टेनसना बांसिन हाबो। मानोना बे गथ'आ जेरैहाय बे बैसोआवहाय मा जायोनो, बुहुद माने बिसिनि गोसोफोरखौ सामलायनो गोब्राब जायो। मानोना बिसिनि गोसोआ अख्रा जायोना, जाय मानखि 10 बोसोरनिफ्राय ओरै गोजौआव थांबा 12, 13, 14 बिदि बोसोराव जुदि मानसिया बैसो जाहैयोब्ला बिमा बिफाया सामलायनो बुहुद गोब्राब जायो। नाथाय बे गोब्राबखौ नों नुदोंब्लाबो नोङो मा खालायनांगोन, निजेनो कन्ट्रल खालामनानै नोंनि गथ'खौ नों मा खालायनांगोन, हानायमानि नों सानसे साननैनि गेजेरावहाय नोङो साजेसन होबाय था, अब्लाना बिनि गोसोआ, आरो हायोब्ला निजे जुदि सामलायनो हायाबा नोङो गुबुन सासे मोजां मानसिखौ माने मा खालायनो होनांगोन, बिनि सायाव मा खालायनो होनांगोन, नोङो माने रायलायनो होनांगोन, बा माखासे खोथा मोजां साजेसन होनो थिननाय बा साजेसन होनो गोरों मानसिखौ नोंथांमोना जेनेबा लेंहरनानै बा मालाबा समाव लोगो मोनोब्ला आंनि गथ'खौ ओरैबायदि माखासे साजेसन थिग बेफोरबायदि माने नोंथाङा मा खालामनांगोन, बेखौ खालामनांगोन आरो। दा बेखायनो बे 10 बोसोर 12 बोसोर जेब्लानाखि जाबाय, अब्ला गथ'फ्रा बुहुद मा जायो, गावखौ गाव एकदमबारे खुनु
आनकेयारलेस बायदि जायो आरोना आं मा मावगोन मा मावा जेखौ सानो बेखौनो मावलाबायो जेरैहाय हमनानै ला दानि जुगाव ओरैबायदि गाज्रि समस्ति माबा फैबाय मानसिफोरा जेनेबा 10 बोसोरनि ओरै गोजौनि मानसि 15 बोसोरसिमाव आरो दा ओरैबायदि गाज्रि ओमफ्राय गाज्रि जागासिनो दं जेरैहाय बे बैसोआवहाय जुदि निसा बुस्थुखौ बाहायनो मोना जेरै हमनानै ला गान्जा सिगारेट जौ बिरि थांखु गासिबो माने बेफोर बहुद मानसिनि थाखाय बहुद मा खालामो बेमारखौ निजेनो बानायना लानाय जायो आरोना दा बेखायनो आं मा खालामनो सानदों जे नोंथांमोना जुदि गावनि गथ' दङब्ला मा खालायनांगोन बेबायदि जाहाथे माने फ्रियाव आगारा जाहाथे गावनि गथ'खौ गावनि जुदि जोनोम होदोंब्ला गावनि गथ'खौ गावनो जोथोन लानाया गावनोनो आखायाव बिमा बिफानि आखायाव थायो दा बेखायनो बिमा बिफाया नाखि साख्रियाल जे गथ'नि सायाव साननो गोनां जायो जेब्लानाखि बियो अफिसफ्राव थांबाय डिउटियाव थांबाय अब्ला मा जायोनो बियो डिउटि मावनाय समाव ओरैबायदि साननाय फैयो जे टेनसन जायो मानोना टेनसनजोंनो एखमबा माने बिनि अफिसनि टाइमाव मा खामानि मावनांगौ बेफोरखौबो मावहैलायनो रोंलायै जायोबा टेनसनजोंनो माबा माबि सानफ्लांनानै मा जायो गावनि गथ'नि खोथाखौ साननानैनो बियो माने बावलांनाय फैयो आरो दा बिदियावनो मानसिनि सेहेरायाबो मा जायो गाज्रि जायो आरो लोगोसे गथ'नि दारावनो निजेनि बिफा बा बिमाफ्रासो उल्थासो बेमाराव सोमजिनो हायो आरो दा बेखायनो बेनो जे दा बे बिफाया जेब्लानाखि डिउटियाव थाङो बेबायदिखौ गावनि फिसालानो पक्षे सानै बियो डिउटि मावनांगौ जायो आरो मा जाबाय गावनि गथ'आ जे बिमाया बिफानाव ओरैबायदि माने दाबि दुबि खालामनो हाया नाथाय मेनानो खालामो बिमानि आखायाव बयबो गथ'आनो माने बिमाखौ बांसिन मा खालायो जे नांगौ बिमानि आखायावसो बियो थिग बे रोखोमैनो ओंखायनो बिमायाबो बिदि टेनसन जायो बिफायाबो ओरैजाय गावनि गथ'नि थाखाय टेनसन बिमाया ओरैजाय फैसा बिनायनि थाखाय टेनसन बेबायदि जायो नङा होमबा दा बेखायनो मानो हदाय जुदि जायनाखि गथ'आ बेबायदि केरेक्टारा जुदि जालांबायब्ला मा खालायनाङो गावनि गथ'खौ नोंथांमोना बुजायनांगोन लोगोसे मा जायोनो बै जायनाखि जे हमनानै ला जेनेबा थाखा फैसा गोनां न'खरनि मानसि जेनेबा साख्रियाल मानसि हिसाबैथ' थाखा फैसा गोनाङाथ' जानोबो हागौ बा गैयाबो जानो हागौ नाथाय जायनाखि थाखा गोनांनि गथ' बिथांमोननि गथ'आसो बांसिनहाय मा जायो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हमो दा बेखायनो फैसा दं थाखा दं होननानै गथ'नि आखायाव गासिबो फ्रि खालामनाङा गथ'फोरनि आखायाव गासिबो दंनाय मानि होजोबनो गथायजोबनो नाङा दा बेखायनो मानो उनावहाय नङाब्ला निजेनो मा खालामनांगोन खस्थ'आ बांसिन मोननांगोन आरो मान सनमान थांनांगोन दा थिग बिदि जायो आरोना दा बेखायनो मा खालायनांगौनो गावनि जुदि न'खराव जुदि बिदि दङब्ला उनावहाय फस्थायनांगौबो जानो हागौ सासे गथ'नि थाखायनो दा बेखायनो माने आं सानदों जे जाहाथे जै हमनानै ला सानसेखालिनि बे साख्रियावला बे बिथाङा गामियाव बेरायनो सम मोना जेब्लानाखि सानडे सुटि जायो अब्लाल' समावहाय बेरायनो मोनो सानसेखालि बे मा जाबाय बे न'खरनि मानसिया बा बे साख्रियावलाया गामियाव सानसेखालि बेरायनानै नुहैबाय सासे गैयि न'खरनाव थांनानै बिथांनाबो सासे फिसाला दंमोन बिथांनि फिसालाया ओरैबायदि टेलेन्टेड बा ओरैबायदि मोजां मानसि नाथाय बियो सानाखैमोन जे बियो गोरिब न'खरनि मानसिया बेबायदि न'खरनि फिसालाया बेबायदि आखल गियानि मानसि जागोन बा बेबायदि केरेक्टारनि मानसि जागोन होननानै साना मानोना बै गोनां मानसिफ्रा मालाबाबो गोरिबफोरनि मानसिफोरखौ बेबायदि जागोन होननानै जिबनावबो साना दा बेखायनो बियो सानसेखालि बे सानडेयाव थांनानै बिसिनि न'खराव थांनानै रायज्लायहैदोंमोन जे मोनाबिलियाव थांनानै जे नोंथांना जे सासे गथ' दङ दा नोंथांनि गथ'आ माबायदि स्टाडियाव दं बा माबायदि केरेक्टाराव दङ माबायदि सोलिगासिनो दं बेफोरखौ माने सानैजों डिसकासन खालामलायदोंमोन आरोना दा बे डिसकासन खालामलायनायाव मोनथिनो मोनबाय जे बे गोरिब न'खरनि सासे फिसालाया बियो ओरैबायदि मोजां मानसि जे बिहा ओरैबायदि गियान गोनां दा बे गियान गोनांनि बे गैयैनि न'खरनि गियान गोनां गथ'नि खोथाखौ खोनानानै ओरैबायदि गोसोआव साननाय फैबाय जे बिनि बिफाया जे आङो थाखा फैसा दङब्लाबो
मा खालामनो हायाखै, आंनि गथ'खौ आं गोसो बायदि आं जेनेबा आंनि नांगौ बायदि आं होनो हायाखै। नाथाय बे गोरिबनि फिसायासो बेनो नांगौखौ मोनैयाब्लाबो बियो गावनि गोसो बायदि गावनि नांगौ बायदिखौ बियो बोजबनानै लानो हादों बा बियो सोलिलांनो हादों। थिग बेखायनो बेबायदि सिस्टेमाव फैयो आरोना। दा बेखायनो आं सानो आरो जाहाथे माने मानसिफ्रा मा सानो, गावखौनो गाव जेनेबा गोनां गैयिखौ लानानै मा खालामनो नाङा, गोमोन देखायनो नाङा आरोना। जेनेबा आंहा मा नांगौ, आंनाव दंजोबखायो, बे गैयि न'खरनाव थांनानै मा रायलायहैनो, थिग बेफोरबायदि साननो नाङा। नाथाय मानसियाव गोनां गैयिजों बियो आखाइनि मैलासो बा थास' बिलाइनि दै बायदिसो, नङा होमबा? नाथाय बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जे जाहाथे गैयि होननानै, गैयिनाव जे नलेज गैया बा माबा मोनसे गियान गैया होननानै जिबनावबो साननो नाङा। सासे लेखा रोङि मानसियाबो बेनाव जाय लेखा गोरों बे रोङाबो जानो हागौ, नाथाय जाय बे लेखा रोङि मानसि बेनाव माबा मोनसे मोजां नलेजबो थानो हागौ। बेखायनो मा खालामनाङानो, जायनाखि गोनां मानसि बा गैयि मानसि मोननैबो मा फाराग गैया। जायनाखि गोनांबाबो गैयिब्लाबो बे सानसे समाव बोरायगोन बुरैगोन, बे हायावनो थांफिनखानांगोन, नङा होमबा? जोङो हाजों अरायसम गोरोबनानै थांहैखानांगौ। बेखायनो आं बेखौनो सानो जे बे आंनि जे दा दिनैनि बे सर्ट हिस्ट'रियाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जाहाथे मानसिया माने आं साख्रिआवला होननानै बै निखावरि मानसिखौ नेवसिनाय बा दुसिनाय बेफोर जायोब्ला गावजों गाव मा एना एनि हेंथा हेंथि जालायो आरोना। दा बेखायनो आं सानो जे जाहाथे बे आं दिनैनि बे सर्ट हिस्ट'रियाव आं नोंथांमोनखौ बेखिनिखौनो बुंनो नागिरबाय। दा आंबो इमान जासो माबा होननाय इमान गियानिबो नंथ'आ, जेनेबा नोंथांमोनखौ इमान साजेसन होनो हानायनि आंबो इमान माबा गैया, दा मटिभेसनबो नङा आङो। दा ओरैनो आं दा सोलोंहांनायसो, दा जिमान गोसोआव फैयो बा जिमाननाखि आंनि गोसोआव बेरखाङो बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव दा शेयार खालामदों। दा जुदि आंनि दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला गिबियावनो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामा, लोगोसे मा खालाम, नोंथांमोना शेयार खालाम लोगोफोरनो, बा लास्टआव लाइक खालामना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'आ नोंथांनिसिम फार्स्टआवनो गिबियावनो बा नोंथांमोनजों नुजाहैनो हायो। दा बेखौनो खावलायनाय थाबाय। दा बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला कमेन्ट होनो हागोन गाहायाव, आरो माबा मोनसे साजेसन होनोबा नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय। आरो बेखिनियानोसै। बाय बाय।